दिनै जोङो BPF आरो BJP मोननै दोलोजों लोगो नांनानै जोंनि उदालगुरि जिल्लायावहाय जाय फरायसाफ्रा टप 10 जानो हादों गुबुन गुबुन साबजेक्टखौ लानानै बिथांमोननो जोङो रां अनसुंथाइ होदों आरो मोनसे साइटेसन आरो गांफा आर'नाइ होनानै बिथांमोनखौ जोङो बरायदों आरो बिनिखाय जोङो हाग्रामा महिला बिथांखौ जों धन्यबाद होनांगोन कारण बिथांनि इनिसियेटिभआव बे प्रग्रामफ्रा जादों मोनबा डिस्ट्रिक्ट दं मोनबा डिस्ट्रिक्टआव बिदिनो जाजोब्बाय जोंनि उदालगुरियावनो दिनै लास्टमोन आरो बेबायदि रां अनसुंथाइ होनायनि जुगेदि आं आसा खालामो जोंनि फरायसाफोरनि गेजेराव मोनसे कम्पिटिसना फैगोन मोनसे मोजां परिबेस फैगोन फरायनायनि मोनसे आग्रह फैगोन आंबो बेबायदि अनसुंथाइखौ मोननांगौ आंबो बेबायदि मोनसे एवार्डखौ मोननांगौ बे साननाया फैगोन आरो माने आं आसा खालामगोन हाग्रामानि जिसिबां जोंनि BTCआव थानाय जायफोर फरायसाफोर दङ बिथांमोना जौगानो नांगौ गुबुनजों बिथांमोना कम्पिट खालामनो हानांगौ बेखौ बिथाङा सिन्था खालामदों आरो बेखायनो बेबायदि फारिलाइफोरखौ बिथाङा लादों अकल बेल' नङा जोंहा BTCनि भितराव जायफोरा MIL बा गुबुन गुबुन साबजेक्टआवहाय माने टप 10 लानो हादों बिथांमोननोबो सरकारि भाबै बिथांमोननोबो रां अनसुंथाइ होनायनि बेबस्थाखौ जों लागोन बे प्रग्रामा दासिमबो जायाखै बेबो जागोन बेल' नङा जायफोरा UPSC प्रिलिमिनारि होगोन APSC प्रिलिमिनारि होगोन बिथांमोननोबो प्रिलिमिनारि पास जाखांनायनि उनाव फार्दार जाहाथे बिथांमोना मोजाङै कचिं लानो हायो बिनि थाखायबो रां अनसुंथाइ होनायनि जों सावरायगासिनो दं बे फाइनाल सिद्धान्त जायाखै जों बेखौबो होगोन आरो माने 112 ना मा 117 जन जोंनि उदालगुरि जिल्लायाव जाय फरायसाफोरा टप 10आव फैदों बिभिन्न साबजेक्टआव बिथांमोननो जों दिनै 20,000 करि रां अनसुंथाइ होबाय आरो गांफा आर'नाइ आरो साइटेसन बिथांमोननो जों होबाय आरो जिथु बिबुंथियाव बुंनाय खोनादों जिथु 3 आरो 5 लाख होनायनि खोथा दा बेखौ दा बावैनो खालामगोन खारन इतिमধ্যे जों बेखौ काउन्सिलावबो सावरायखाबाय सिद्धान्त लाखाबाय सरकारि भाबै बेखौ प्रग्रामखौ खालामगोन आरो बे प्रग्रामखौ मस्ट प्रबेबलि क'क्राझाराव खालामनाय जागोन आरो माने खोब थाबैनो जागोन बेबो